फ्रा नै खामानि मावनानै फैबाय दा गबोबाय गरांनिफ्राय थाबायगासिनो दं नै थाइ थाइ आंहाबो थाबायगासिनो दं जि साइस नुयो थाबायनायफोरखौ खामानि मावदोंमोन सामखायाव साथाय बेरा होदोंमोन नैबे थिंख्लां बिफाङाव सिंनि मोजां जानो थान्दानो नै बानायखाबाय रेडि सरस्वतीनि थाखाय पेपारल' फाननांसिगौ जायो पेपार फानबानो जाबाय सरस्वतीनि थाखाय बै गेजेरावहाय ओरै माबा थागोन मैखुन थागोन रेजिस्टार लादों रेजिस्टार